Hamla kalanya justru itu yang dapat eres makanya. Diplomatan sako eres bunai diplomatan ada mau putarnai justru itu yang dapat eres makanya. Coba colin. Kurang jitno putarnai justru itu yang dapat eres makanya. Coba colin. Coba kotor colin. Coba gra long. Diplomatan long. Murder rong tadi pasti murder. Murder rong tadi pasti murder. Kita coba tolik. जों जतन साइमनो जे मिया सिनि सुरमाव सिनि तिप्रामा थाने कायसा वानजिबो सननि सिनि महाराष्ट्रनि वारियर सिनि प्रणजित सुप्रदत वो जे बीजेपी नि बाइक बाहिनी है गुंडा बाहिनी बाई बनो बुई बुथार जाकमन बगने संजे तिप्रामा थाने सिनि वारियर सिनि अमाहाय खलेमन बगने बने खाखामो कारण बुइनि दफान बरफोन थों बो सिनि दिमान है सिनि दाबिनो बो समर्थन खायो बो मानिनाव अबन बगने जों जे त्रिपुरा सरक बिनि बागै जों खाखामो तान बागै सिनि दाबि जों अब नांगौखौनो सिनि दाबि सिनि पार्मानेन्ट सल्युशन दाबि जों जे महाराष्ट्र आसाम जे सिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमानि वा बर' वानजिबो सप्ताह जायगा थुरुम जों जेखुनु जाति फोरोंनो बर' जोंनो सापर्ट खायो सिनि बागै लांमा लांगा आपनो दैनोसो जे रम माने बुथारनाय बुनाय आबरफना जों क्राक सास्ति होनान बागै सिनि जों जगा प्रोटेस्ट रेडी खालामो पुलिस नायफोर थां बाहिनीनि बोखारथिखौ बोसोर जरतै दाबो जे मियानि जे गथानानै बोसोर जरतै सामआव जोंथ' सिनि गोबां माने सिनि आरो दिप्रामा थांनि दारा आरो माबा थांनाय जा अबन बागै गमा हाय गथना आबासों डिटेल काहिनी जोंथ' सिनि नेता दं बिसोरनि माननाय फेबा जों सोजोबदों जेमना अब बिजेपिनि गुन्दा माफियानि बिसोरनि अब बरनो जे मादा फाइजोगोन जों अबतैनो बरनो माने क्राक ने साइ क्राक माजारानान बागने हेका बनो पुरै जाति जाति खाइ जे जागमन तंथं सिरोनि अभियान खाइबन बनो रुतबै तिखलाइ एरेस्ट खायन बागने ने जों माहि आसामंग बतंग तो सुरमानो सिनि टारगेट या जे बीजेपी नि जेता सामंग हामिया खाइ दंमनि अब सारा त्रिपुरा राज्यनि जेरा चिनि जे त्रिपुरा मथानि जब सेंक्राक रब जों एलाप तंनान बाय खयो जुदि अबहाय खाइ गांगाय जों अ जागाव जों अर लेडीज मॉडल में जों तंया पुरै दल में जों तंया सिनिबो जुदि अमाहाय हामिया खायन बागै बनो जों प्रोटेस्ट खायन बागै हाका बनो माने जों रक्षा खायन बागै जों अबन बागै दिया दङ दाइबोसे जुदि अमाहाय जुदि खायगा कुन एरियाव जुदि अमाहाय गतना दंगाय जों वाफ्रंगाय जों बरक बाय बरकमा अबहाय रुकिनन बागै जों दिया दंनाय हनै जों वानजो जों अबहाय दै खायदानै जुदि खायदागा जों रुतुगोने जों अबरकमा जों
Oro main khai chingara je khumla ga chine coordination committee ho chinara 19 village na tei chinara khai je tomane chinara khoer burkisa tongo ege chinara manlai ni ke tai chine takar jola tongo omno tine chung jara local jara je tongo khumlung basi jara tongo omno tine chung khlai tongo sara tirbo joton khada khlai abo chung saime peba chinara na bagai chung khumlung chine jehetu chine khumlung omno tine chung omaka protest de khlai